Hi there, खुलुमबाय। बेंगालराव गोबां बर'फोर फैयो। एक्चुअलि खोला भारतावनो गोबां बर'फोर फैयो। नाथाय आं फरायनो फैनाय फरायसाफोरनि सोमोन्दै बुङाखै दे। आं खामानि नागिरनानै फैनाय बर'फोरनि सोमोन्दैसो बुंदों। दा फैनानै खामानि नागिरफैनानै बेंगालराव एबा साउथ इन्डियायाव माबायदि अलखदाव गोग्लैनाङो बेनि सोमोन्दै जों एसे सावरायगोन। नाथाय बेनि आगोल नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो। बिथांनि मुङा जाहैदों संगाप्पा, कर्नाटकनि सासे सुबुं कि लेखा फरा रोङा। बिथाङा आंनो खिन्थादों स्कुलावनो थांफेराखै बिथाङा। लिरनोबो रोङा, फरायनोबो रोङा, जेबो रोङा। दानसेयाव बिथाङा बेसेबां खामायो? गेस खालामनायनोसै, आन्दाज खालामनायसै। 10,000, 15,000, 20,000? No, नङा। 30,000। दानसेयाव बिथाङा 30,000 खामायो आरो लेखा फरा रोङा। गथ' सानै दंबावो। गथ' सानैखौ प्राइभेट स्कुलाव फोरोङो बिथाङा। बोसोराव 75,000 नांगौ सासेयाव। बेसेबां खामायनो हायो बेबायदिलाय बिथाङालाय? जेबो रोङा। सानसेयाव बियो 50 गारि, 50 कार्स फुगारो। फुङाव 25, बेलासियाव 25। गारि गंसेयाव 600 मोनो बिथाङा। दानसेयाव 600। 30,000 पार मान्थ। आरो बिसियाबो खामानि मावो। डे केयार सेन्टाराव बिसियाबो खामानि मावो। 20,000 बिथाङाबो खामायो। हार्ड वार्कार। जोंबो सोलोंनांगोन। लेखा फरा रोङाबाबो बोरै खामानि मावनांगौ, डेडिकेसन नांगौ जे, एखेबारे गोसो होनानै मावथारनांगौ। बेबायदि मावनो जोंबो सोलोंनांगोन। संगाप्पानि स्ट'रिखौ एबा सल'खौ जों खोनाबाय। बेंगालराव फैनानै खामानि मावनो हानाया गोरलै नङा दे। गोबां जारला दंथारो, जेरै थानायनि जारला, खामानि मोननायनि जारला, खामानि मोननायनि उनावबो खामानिया बेसेबां मोजां ना गाज्रि बेनिबो जारला दङ। राव रोङैनिबो जारला दङ, कमिउनिकेसन प्रब्लेम दङ, जानाय लोंनायनि जारला, दाम गोसाथार दे बेंगालरा, बेनिबो जारला दं। आरोबाव ससियेल इसुस, माहारियारि जारलाबो दंदेरो। दिनै मोनसेनि उनाव मोनसे जों सावरायगोन। अलराइट, प्लिज किप वाचिं। थानायनि जारला, दिस इज द बिगेस्ट प्रब्लेम। जारला, बेनो बयनिख्रुइबो देरसिन जारला दे, थानायानो। बबेयाव थानो? आसामनिफ्राय फैबाय, ट्रेनजों फैबाय, बेंगालराव फैबाय, थानाया बहा थानो? दैट इज द बिगेस्ट प्रब्लेम, थानाया। एक्चुअलि बेंगालरा कस्टलि सिटि। बेंगालराव एकोमोडेशन, न' मोननाया गोरलै नङा, मोनबाबो भेरि कस्टलि। आं संगाप्पानि बाथ्राखौ बुंदोंमोन दे। बिथाङा दिनै 7,000 रुपिस पार मान्थनि न'आव थायो। कस्टलि दं। 7,000 पार मान्थ। न' नागिरनांगोन। लोगोफोर गैयाबाथ' फैग्रोमोना न'खौ नागिरनांगोन, हटेलाव थानानै नागिरनांगोन। दैट इज कस्टलि। न' नागिरनाया एक्चुअलि दाम गोसा। टाइम एन्ड मानि, बे मोननै दङ। न'सो नागिरनो ना खामानिसो नागिरनो, बेबायदि अलखदाव गोलैगोन। बे जाबाय नाम्बार 1 प्रब्लेम दे। फार्स्ट जारलाया बेनो। नाम्बार 2 जारलाया जाहैदों खामानि मोननायनि जारला। न'खौ मोनबाय, खामानियालाय? खामानिया बहा मोनगोन बेखौबो नागिरनांगोन। खामानि मोननो थाखाय स्किल नांगोन, रोंगौथि। स्किल गैयाबा फैनानै जेबो खामानिखौ मोननाय नङा। जायफ्रा एक्चुअलि स्किल दङ, जेरैहाय कारपेन्ट्रिनि, प्लाम्बार, इलेक्ट्रिशियान, कारपेन्टार, बेफोरनि थाखाय खामानिया इजि, गोरलै, मोनो। एभेलेबल खामानि दङ बेनि थाखाय। लेंगुवेज, एजुकेसन एन्ड स्किल, बेफोर थायोबा बेंगालराव खामानि मोननाया गोरलै। स्किल गैयाबा खिन्थु खामानि गैया, मोननाय नङा। अलराइट। नाम्बार 3 दङ मोजां खामानि मोननायनि जारला। खामानियाथ' मोनबाय, माबादि मा खामानि बेलाय? बेखौबो जों बुजिनांगोन।
जोंनि खामानिया जोंखौ सनमान होगोन ना होआ बेबो मोनसे जारला। ओंखायनो मोजां खामानि नागारनायाबो मोनसे गिदिर जारला जानानै दं। खामानिखौ फैग्रोमोना लाबाय, जायखौ मोनो बेखौनो लाबाय। दा उनाव सानगोन बे खामानिखौ मावनानै आं बेसेबां आगोलाव थांगोन, बेसेबां डेभेलप जागोन ना गोदोसोनानै थागोन। गिदिर जारला। अके, बे मोनसे गिदिर जारलाथार। आरो गुबुन मोनसे जारलाया जादों राव रोङैनि जारला। बेंगालराव फैनोबा, साउथ इन्डियायाव फैनोबा मिनिमाम हिन्दी रोंनांगोन दे, एफा रोंथारनांगोन हिन्दीखौ। कमिउनिकेसन नङाबा बोरैथो रायलायनो, मारै रायज्लायनो गुबुनजोंलाय। ओंखायनो लेंगुवेज, राव रोंनाया भेरि इम्परटेन्ट। ओंखायनो आं साजेस्ट खालामो, खोला भारतआव एबा आसामनि जेरावखि बाहेरायाव थाङा मानो हिन्दीखौ सोलोंनानै थांखा एसे, होमबासो खामानियाव फैगोन। नङाबा गोदाव सोराव जागोन, नों बुंनायखौबो रावबो बुजिनाय नङा आरो दस्रा बुंनायखौ नोंबो एसेबो बुजिनाय नङा। इट्स ए प्रब्लेम। बेयो मोनसे जारला। ओंखायनो रावखौ सोलों। अलराइट। आरो गुबुन मोनसेया जाहैदों जानाय लोंनायनि जारला। एक्चुअलि जानाय लोंनायनि जारला नङा, जानाय लोंनायखौ बायनानै जानाय दाम गोसा। जे बेंगालरा एक्चुअलि कस्टलि सिटि। बेंगालराव बेसाद मुवाफोरनि, जानाय बेसादफोरनि दामफ्रा बारा, बांसिन। ओंखायनो आं बुंदों जों जेसेबां बाजेट खालामगोन जानाय लोंनायावबो बिराद थांगोन। थानायावनो बयनिख्रुइ बांसिन थाङो दे। 20 to 30% खामायनाया एकोमोडेशन, थानायावनो थांगोन। 20 to 30%। जानायावबो थांगोन, नट लेस देन 10%। 10 to 20% जानायावबो थांगोन। ओंखायनो आं बुंनो सानदों, बेंगालराव फैयोबा आरो साख्रिखौ लायोबा, खामानि मोनोबा मोजां खामायनांगोन। नङाबा जोङो रांखौ बुथुमनो हानाय नङा। जेरै राङा फैगोन, जानानै गोमालांजोबगोन। न'फ्राव एबा बुथुमनो हानाय नङा, हरनो हानाय नङा, न'फ्राव हरनो हानाय नङा आरो बुथुमनो हानाय नङा। आं बायदिसिना बाथ्रा बुंथारबाय दे, गाज्रि दामोन। डन्ट ब्रेक योर हार्ट। गोसोखौ दासिबाय। रेडि जानानै फै, रावफोरखौ सोलोंनानै फै, मोनसे स्किल लानानै फै। मोजां खामानि मोनगोन, बेंगालराव मोजां खामायनो हागोन। That's it for today. दिनै एसेनोसै। गोजोन्थों। Thanks for watching the video till the end. Take care. Bye. पढ़ाई करने से शायद आपको और ज़्यादा अच्छा काम मिलता ना। सर मुझे खेती नहीं, बाड़ी नहीं, घर भी नहीं था। तो गुजर जाने के बाद जगह लेके बांध दी। 9th ईयर में गुजर गया। हाँ। अभी सभी का शादी हो गया सर। किसका नहीं। अकेला। मेरी माँ थे, माँ भी घर में। ठीक है। आप इधर अकेले रहते सर? हाँ। ड्यूटी पे ऐसा होंगे। हाँ। ठीक है, ओके।